हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे BTR TET नि नोंथांमोना आपडेट होनो लाना फैबाय दा टटेल पस्टआ ओंखारबाय 427 427 पस्ट ओंखारबाय एलपि स्कुल एमइ स्कुलाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन स' लोगोफोर नोंथांमोना जायफोर भिडिअ नायदों लाइक खालामनो दाबावथार आसा खालामो 1000 लाइक मोनगोन होननानै आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो फैबाय थानाय समाव नोंथांमोना गासैबो टेटनि बागै नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन थ' लोगोफोर भिडिअखौ आरो हानायसेबां शेयार खालामदो दा जों थांसै गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै लोगोफोर दायो जोङो फार्स्टआव नायगोन मिडियाम वाइज बेनिफ्राय जोङो डिस्ट्रिक्ट वाइज नायगोन थ' बेनिखायनो नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय गासैबो एलपि स्कुल एमइ स्कुलनि गासैबो भेकेन्सिया ओंखारना फैजोब्बाय दा फार्स्टआव दङ जों नायनोसै क'क्राझारखौ नायनोसै दा क'क्राझाराव पस्टआ ओंखारदों गासैखौबो लानानै 103 बेनिफ्राय बिनि गेजेराव बर' मिडियामाव दङ 44 एसामिसाव दङ 59 थ' बेयाव 103 जाबाय मोननैजों बे जाबाय एलपि स्कुलनि दै लोगोफोर एलपि स्कुल थ' बे एलपि स्कुलनि बेनिफ्राय चिराङाव दङ 21 बिनि गेजेराव बर'आव 13 दङ एसामिसाव 8 दङ दा बाक्सायाव दं 140 दा बेनि गेजेराव बर'आव 34 एसामिस 106 बेनिफ्राय उदालगुरियाव 25 दङ बर' मिडियामाव बेनिफ्राय 58 दङ दा उदालगुरियाव एसामिस मिडियाम बियो बेनिफ्राय 83 टटेल उदालगुरियाव दा गासैखौबो लानानै ग्रेन्ड टटेला 347 एलपि स्कुलाव लोगोफोर बिनि गेजेराव एसामिस मिडियामाव 231 दङ बेनिफ्राय बर'आव 116 थ' लोगोफोर बेयाव नुनो मोनबाय बर' मिडियामाव खम फैदों भेकेन्सिया दा नोंथांमोना मा अपिनियन होयो कमेन्ट बक्सआव लिरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबावगोन नोंथांमोना नेक्स्टआव फैबावगोन जेबो टेनसन लानाङा दा बेनिफ्राय जों नायनोसै दानिया एमइ स्कुल दा बे एमइ स्कुलनि बेयाव पस्टआ खम फैदों एमइ स्कुलाव नोंथांमोना नुनो मोनदों क'क्राझारनि थाखाय 24ल' दङ बेनिफ्राय लोगोफोर बर' मिडियामाव नोंथांमोना नुनो मोनदों ग्रेन्ड टटेला 8 दङ बेनिफ्राय 16 एसामिसाव दङ थ' बेखौ आं क्लियार खालामबाय नोंथांमोना नैबेफोरखौ नायदो एसिस्टेन्ट टिचार साइन्स टिचार दंलाबायो बेखौ नोंथांमोना नायदो बेनिफ्राय दानिया जों नायनोसै चिरां थ' चिराङाव 13 दङ बिनि गेजेराव जोंनि बर'आव नायनोसै बेसेबां दङ 3 दङ बेनिफ्राय दङ एसामिसाव 9 दङ दा बाक्सायाव नायनोसै ग्रेन्ड टटेलखौ बर' मिडियामाव 3 दङ बेनिफ्राय एसामिसाव 16 दङ बेनिफ्राय उदालगुरियाव 24 दङ बेनि गेजेराव बर'आव दङ 5 बेनिफ्राय दङ एसामिसाव 19 दा गासैखौबो लानानै ग्रेन्ड टटेला 80 बेनि गेजेराव बर' मिडियामाव 19 थागोन एसामिसाव 60 दा बेनिफ्राय जों मिथिबाय एसामिस मिडियामाव बांसिन फैदों पस्टआ दायो लोगोफोर माखासे बेयाव नट दङ बेखौ नायना लादो इन्टारभिउनि डेटखौ उनाव होगोन होनना बुंदों पाब्लिश खालामगोन इन्टारभिउआ उनाव जागोन एबा एग्जामा उनाव जागोन बेनिफ्राय प्रिफारेन्सआ बिटिआरना बांसिन मोनगोन बेखौ जों नायोब्ला गासिबो अल आसाम केन्डिडेटआ बेयाव एप्लाइखौ खालामनो हायो थ' प्रिफारेन्सआसो बारा लोगोफोर जायफोरा बिटिआरनिना नोंथांमोना बांसिन प्रिफारेन्स मोनगोन आरो जेरै समान समान मार्क्स जायोब्ला बिटिआरनिया साख्रिखौ मोनगोन दा बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ 29 जुलाइनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो लास्ट दा 12 आगष्टसिम थागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन जास्ट अनलाइन जागोन अफलाइन जानाय नङा आरो अनलाइन एप्लाइ खालामनाय लिंकआ नैबेनो www.debtc.in नोंथांमोना बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आं लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होबाय नोंथांमोना चेक खालामदो दानिया एप्लाइ खालामनोबा मा क्वालिफिकेसन नांगौ नोंथांमोना नायना लादो गाहायाव दङ जों नायनोसो फैदो गासिबो डिटेल्सखौनो दा बेयाव क्राइटेरियानि खोथा दङ लोगोफोर दा बेयाव क्राइटेरिया बुंदों जे जायफोर टेट एग्जाम लिरगोन ना नोंथांमोना आसाम टेट बेनिफ्राय बिटिसि टेटआव जायफोरा माने नोंथांमोना लेंगुवेज दङमोन ना जायफोर माने क्वालिफाइड जादोंमोन थ' नोंथांमोना बर' मिडियाम बा एसामिस मिडियाम दंमोन ना थ' बे लेखायैसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा नोङो बर' मिडियामनि थाखाय खालामबा नोङो बर' मिडियामनि थाखाय खालामनो हागोन टेट क्वालिफाइड जानांगोन बेनो जाबाय लोगोफोर बर' मिडियाम थानाय बर' साबजेक्ट थानाय जानांगोन दा स्पेसियेलि बियो लोगोफोर आं खिन्थानोसै बे जाबाय टेट क्वालिफाइडनिसो नोंथांमोना जायफोर फ्रेश केन्डिडेट बेयाव एप्लाइखौ खालामनो हानाय नङा थ' नेक्स्टआव फैबावगोन जायफ्रा फ्रेश केन्डिडेट नोंथांमोननि थाखाय गोदान पस्ट ओंखारगोन बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नार्भास खालामनाङा थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा पस्ट फैगोन जायफोर माने गोदान फ्रेश केन्डिडेट टेट एग्जाम होनो नोंथांमोना उनाव फैगोन दा बे जाबाय टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फैनाय पस्ट एबा रेगुलार पस्ट दा बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो हायो बेनिफ्राय 45 इयार्ससिम एसटिफ्रा हागोन थ' बेखौ आं क्लियार खालामबाय लोगोफोर फ्रेश केन्डिडेटआ नेक्स्टआव फैगोन दा जोंनिया नै बेसेबां नांगौ नोंथांमोना नायदो एलपि स्कुलाव टेट होनोब्ला दा बेयाव लिरदों लोगोफोर एलपि स्कुलाव एप्लाइ खालामनोबा जोंनि पार्सेन्टआ ओइचएस लेभेलाव नै 50% थानांगौ होनना बुंदोंमोन बेनिफ्राय जोंनि एसटिफ्राथ' 45आनो जाखायो लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ बेनिफ्राय नोंथांमोना 45% थाबाबो जागोन लोगोफोर सिनियर सेकेन्डारि एबा ओइचएस लेभेलाव आरो बेनिफ्राय लोगोसे 2 इयार डिप्ल'मा थानांगोन एलिमेन्टारि इडुकेसनाव एबा जिखुनु जाया इडुकेसन लेभेलाव डिप्ल'मा थायोबानो टेट होनो हायो नोंथांमोना मिथिखागौ बेनिफ्राय स्केल फीआ 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जागोन थ' जोंनि एसटिफ्रा 45%आनो जायो नोंथांमोना जायफोर एलपि स्कुलाव
HS पास जाबाय बिनिफ्राय टेट क्वालिफाइड जानायफोरनि नालाय बियो दा बेनिफ्राय हमनो हाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफोर गोदान केन्डिडेट 45% जागोन बेनिफ्राय डिप्ल'मा नांगौना नाङा बे नेक्स्टआव फैगोन लोगोफोर गोदान केन्डिडेटनि थाखाय दानिया फैबाय लोगोफोर एमइ स्कुलाव दा बेयाव ग्रेजुवेट जानांगोन 2 इयार्स डिप्ल'मा थानांगोन बेयावबो नोंथांमोना पार्सेन्ट नाङा बेयाव जायखिजाया लोगोफोर ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइखौ खालामनो हायो बेनिफ्राय डिप्ल'मा थानांगोन बेनिफ्राय जों हमनो हाबाय नोंथांमोना जायफोर ग्रेजुवेट नोंथांमोनाबो उनाव नोंथांमोनाबो पार्सेन्ट नांलायनाय नङा जायखिजाया ग्रेजुवेट जायोब्लानो एमइ स्कुलाव एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर टेट होनो हागोन दा बेयाव सेलारि एखेयानो नोंथांमोना नुनो मोनदों 40निफ्राय 60,500 जायो आरो दा बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव दा 13आव होनदों लोगोफोर जायफोर कमप्लिट खालामबाय 18 मान्थ्स डिलेट लानानै अडिएलआव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो डिप्ल'मा दङबा आरो लोगोफोर 14आव बुंदों जायफोरा बिटिसि एबा आसाम टेट क्वालिफाइ खालामबायना नोंथांमोनाबो ग्रेजुवेट जानानै अब्लाबो नोंथांमोना बेयाव 50% लादोंब्ला नोंथांमोना जायफोर माने बिटिसि एबा आसाम टेटआव लोगोफोर एलपि स्कुलनि थाखाय नोंथांमोना ग्रेजुवेट जानानै एटलिस्ट माने 50% मार्क्स लानानै नोंथांमोना पास जादोंबा बिएड नोंथांमोना बेयावबो एप्लाइखौ खालामनो हागोन स्पेसियेलि बिएड थानायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों जायफ्रा 50% लानानै टेट क्वालिफाइ जादोंमोन नोंथांमोनाबो एलपि स्कुलनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन होनना बुंदों दा बे क्लियार जाबाय दानिया जों थांसै माखासे क्राइटेरिया नायबावनोसै बेयाव दङ माखासे मार्क्सनि खोथा दा बेयाव लोगोफोर HSनिखौ नायगोन होनना बुंदों HSआव जायफोर माने मोजां पार्सेन्ट दङ नोंथांमोना मोजां प्रिफारेन्स मोनगोन दा 100 मार्क्स बेबायदि मेक्सिमामा 100 मार्क्स दङ आरो दा एनसिसि दंबाबो 10 मार्क्स मोननाय जागोन बेनिफ्राय लोगोफोर टेटनिखौबो नायगोन टेट नोंथांमोननिखौ नायगोन बेनिफ्राय जायफोर कन्ट्रेक्चुवेल मावखानाय दङ नोंथांमोना मावखानाय दंब्लाबो नोंथांमोननिखौ नायनाय जागोन होनना बुंदों 50 मार्क्स होनाय दङ नोंथांमोना 6 मान्थ्सफोर टेट कन्ट्रेक्चुवेल मावखानाय दङब्ला एलपि एबा एमइ स्कुलाव नोंथांमोना बेयावबो बेनिफिट्स दङ दा बेनिफ्राय माखासे सार्टिफिकेटनि खोथा दङ नोंथांमोना बेयाव नायना लादो एचिभमेन्ट्स दङ फाइन आर्ट्स बेफोरबायदियाव दङब्ला नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जायो आरो दा मेक्सिमाम मार्क्स अबटेना जाबाय 380 आरो टटेल दा बेनिफ्राय थांसै दानिया आपार प्राइमारि दहायना एलपि स्कुलमोन दायो नैबे जाबाय आपार प्राइमारि बेयावबो एखेयानो दङ नोंथांमोना बेखौ नायना लादो थ' बेखौ इन्सट्राक्सन्सखौ नोंथांमोना नायना लाजोबदो दा बेनोसै लोगोफोर स्पेसियेलि बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा टेट क्वालिफाइड जानांगोन जायखिजाया टेट बेनो जाबाय आसाम टेट एबा बिटिसि टेट नोंथांमोना बेफोरबायदि क्वालिफाइड जानायासो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों आरो गोदान केन्डिडेटफोरनि थाखाय उनाव फैगोन नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा नोंथांमोना जास्ट फकास खालाम नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय डिप्ल'माखौ लाबानो जाबाय दा डिप्ल'मा नांगौना नाङा लोगोफोर नेक्स्टआवसो मिथिसिगोन गोदान केन्डिडेट थाखाय नाथाय बे रेगुलार पस्टनि थाखायथ' डिप्ल'मा नांगौ बेनिफ्राय लोगोसे टेट क्वालिफाइडबो नांगौमोन दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयारबो खालामगोन दा बेनिफ्राय एसे आलादा दङ एलपि स्कुलनि टटेल मार्क्सआ जागोन 380नो बेनिफ्राय इमिना जागोन 480 बेयाव लिरनाय दङ बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा हरनांगौ नोंथांमोना बेयाव नायदो दा पासपर्ट साइज कालार नांगोन बेनिफ्राय एज प्रुफ सार्टिफिकेट नांगोन आरो बेनिफ्राय बुंदों डिग्री मार्कशीट नांगोन सार्टिफिकेट बेनिफ्राय डिप्ल'मा नांगोन थ' लोगोफोर बेयाव डिप्ल'मा नांथारगौ बेनिफ्राय दानिया कास्ट सार्टिफिकेट एनसिसि नांगोन बेनिफ्राय दानिया लास्टआव लोगोफोर मार्कशीट थायोना टेट क्वालिफाइनि थ' नोंथांमोना बेखौ होथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्टेबल जागोन बा एक्सेप्ट जागोन थ' बेनिफ्राय बिटिसि रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट नांगौ जायो आरो नोंथांमोना बेखौ होनो हागोन कास्ट सार्टिफिकेटआव मिथिखायो लोगोफोर बेनिफ्राय दानिया टिचिं एक्सपिरियेन्स जायफ्रा कन्ट्रेक्चुवेल मावखानाय ना नोंथांमोना होनो हागोन बेनिफ्राय स्केन सिगनेचार नांगोन थ' बिनि बागै भिडिअ खालामगोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि लाना फैगोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामदो दा स्पेसियेलि बे पस्टआ जाबाय टेट क्वालिफाइनि नोंथांमोना दुखु मोननांला जायफोर गोदान केन्डिडेट नोंथांमोना फकास खालाम नेक्स्टआव फैगोन भेकेन्सि दा बेनिखायनो डिप्ल'मा नांगौना नाङा दा बेनिफ्राय जों मिथिदों एसे हमनो हाबाय जे डिप्ल'मा नांथारगौ डिलेट बिएड थानांगौ बिनिफ्राय फ्रेश केन्डिडेटनि थाखाय डिप्ल'मा नांगौना नाङा बेनि बागै जेबो डिटेल्स होआखै थ' गोबां निउसआव बुंदों जे बिटिआरआव लोगोफोर डिप्ल'मा गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै नाथाय बेसेबां सैथो बेखौ दायो जों जेबो बुंनो हाया जेब्ला नैबेबादि अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन अब्लासो गासैबो डिटेल्सखौनो मोनो थ' लोगोफोर दा बे पस्टआ जाबाय एसिस्टेन्ट टिचार साइन्स टिचार हिन्दी टिचार जाबाय बे लोगोफोर इउपि स्कुल्सनि आरो लोगोसे एलपि स्कुल आसा खालामो नोंथांमोना बुजिदों जानांगौ दा पस्टआ बेल' जे बड' मिडियामनि थाखाय खम फैदों बिनिफ्राय एसामिसाव बांसिन फैदों नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट्स लिरो नोंथांमोना लिरबानो जाबाय नोंथांमोननि अपिनियनखौ थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन